Tom Songsara Kejen Sudem Bara Balang Kengapa Oh Bongo Sai Songsara Kejen Sudem Bara Balang Kengapa Oh Bongo Sai Oh Bongo Sai Online Nai So Hai Nai Gian Dừng Đau Ga Nơ Ha Trừng Apa Oh Bongo Sai Online Nai So Hai Nai Gian Dừng Đau Ga Nơ Ha Trừng Apa Oh Bongo Sai Hari Allah Kodau Meeting Gali Koi Pedau Nengi Ne Online De Serki Ne Ha Trừng Apa Oh Bongo Sai Kejen Sudem Bara Balang Trừng Apa Oh Bongo Sai Songsara Kejen Oh Bongo Sai Nami Soha Kesekong Kahayala Nuza Paya Paneng Jeng Serang Hebui Nidami Soha Kesekong Kahayala Nuza Paya Paneng Jeng Serang Hebui Sai Kesomaina Anu Sabnahana Menai Bertidemen Namai Kating Apa Oh Bongo Sai Pusir Ada Orai Bertanggalai Panai Kating Apa Oh Bongo Sai Songsara Kejen Sudem Bara Balang Kengapa Oh Bongo Sai Songsara Kejen Sudem Bara Balang Kengapa Oh Bongo Sai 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 आं बयखौबो खनसे गसंनो खावलायबाय नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।